जों जे फारिमाने कायसा कायनै जे कर्मचारी रैसाबारि ओनसोलनि प्राइमारि कमिटि जों न'न मोसारुमिया जे फारिमाने जोंबो जे चिनि जे फारिमाने न'न जों दै खयलुनानै गला गायाव बाल्थिं फैसा ओमफ्राय माइरं कुइन्टेल रोगाथा जों दिनै जों रैसाबारि TUKS जिनाल कमिटिनि पक्ष থেকে काटिबिपारा बलखाली एडिसि विलेज रतीन्द्र त्रिपुरा नरेन्द्र त्रिपुरानि नख खामानि तैयै जों बर्न जे जोंनि TUKS नि दै जे सुकमानि तैयै जों बर्न गला बाल्टी दै माइरं 1 कुइन्टाल जोंनि तरफ থেকে रजाखा जेहेतु बनी नख खामानि मुंसा करी मुंसा मालिया सुगलिया अब बन सावै बिसा सामंटानिफ्राय सुजुग मालांथों अबनि वासगै जों दिनै TUKS तरफ থেকে बन साहाय्य खायजाना सा जे TUKS जे नंगे बो पद तंमने आं रैसाबारि रिजनल कमिटिनि प्रेसिडेन्ट दंमोन